गरमानो अयथासार बिफां सायावसो दङ नै ओरैबायदि मोजां थान्दाल' आरो दायो दं जाहैबाय जोङो पार्बतीपुर घाटनिया बागि औ ओमफ्राय ओरैहाय बारलांनो नागिरदों बेंथलाजों ओमफ्राय नैबे ब्रादाराथ' बबेसिम थांगोन होनदों गामियाव नै दै बारला मोनबाय मोनबाय ने बाजाराव थांदोंमोन खैलामैलायाव जोंथ' खैलामैला बाजार ओमफ्राय मोसौ बाजारखौबो दिनैनिफ्राय अपेनिं खालामनाय नुदोंमोन आं दिनैनिफ्राय आं बाजाराव बारा बेरायनाय जायाखै माने दिनैहाय मोसौ बाजारखौहाय अपेनिं खालामबाय दहाय नुदोंमोन आं भिडिअ होनायनि आरो ओमफ्राय एक्जेक्टलि आं थांनायबो जायाखिसै मोजां जाबाय मथा मथि बयहाबो जिब जुनारखौ फिसिबायब्ला बाजारफ्राव फाननो मोनब्ला मोजां जायो जाहैबाय मानो होनब्ला बेफारिफोरनि आखाइ बिदि जायो आरो माल फाननांगौ जायोब्ला नोङो निजेस' गावनो होलांदो आरामसे फानहैनो हाबाय मोजां जाबाय जिखुनु जा मोसौ बाजार अमा बाजार औ दाम नादलायनो हाबाय मालिकजोंनो दा बिदि आरोखि ओमफ्राय गरमानो अयथासार बिफां सायाव दं नै बिराद इम्प्रुटेन्ट दै बिफाङाबो ओंखायनो जों बिफां लाइफांफोरखौहाय जोथोन लानो गोनां आरोखि जों बयबो ओमफ्राय बिराद दुखुनांथाव आं एसे देखायनि दै मा कन्डिसन जानानै दङ नै जोंना आदायाबो इयाव नेनानै दं नों बबेसिम थांनो होनदों हाख्ला आदसा मा नेनानै बेसेबां जाखो नों नावखौ नेना खयथायाव सारि बार'था ने ओमफ्राय दा नै थिनथा जानायसै एसेल' नांसै होमब्ला आराय घन्टा दाबो नावा फैनायनि लाइनाव गैया ने सेसखा दा फैनायाव बयजों फैदों दा नोंसोर औ दा बिथांमोनाबो जों गामिनिखामोन ओमफ्राय एसे गोजान जायगायावहाय दंहैथ'सै आरोखि ने स्टिला ओमफ्राय थासारिफ्रालाय मोजां दा औ फुरा जोंनि गामिनिफ्राय होजों खारलांनानैहाय एसे साबसिन जाहैदों दा माबाफ्रा औ संसारा ने दा बारलांसिगोन आरोखि ओमफ्राय मानि थाखायहाय एसे 3 घन्टाख्लाय नेनाङो होननानै बुंला नै नायदो रायजोफोर नैबे नांगल भाङा दै बिराद देरखायो बे दैया ओमफ्राय नै नायदो नावा बेसेबांबा गोजानावसो दंहैयो नैबे भुटान हाजोनिफ्राय फैयो नावा नायहरदो हनै बेसेबांबा गोजान नुहुरनायखा आं एसे जुमबो थाबनि हनै नावा बेसेबांबा गुवार दै नै बेनो नाव दै बाइक नारगासिनो दं हनै सासे मानसिया बाइक नारदों आरोना बिराद गोजान ओमफ्राय बेयो ओरैसो बोबोनांगौ नै बेसेबांबा गोजान बोबोनानैसो नैबेयावहाय जइन जाफैदों आरोखि ओमफ्राय दा बिसोरो फैनायावहाय बारा बोलो नांनाय नङा आरो ओमफ्राय ओरै बोखोबोदो नैबेयावहाय गाखोदो ओमफ्राय दा जों बेनिफ्राय गाखोनानै स्टार्ट ओरै नामायलांदो ओमफ्राय नैबेखौनो ओरै बोखोफिनदो आरो बेसेबांबा गोलाव बोखोनानैसो बैयावसो दं आरोखि नावा हनै अयथासार गोजानावसो दं आन्दायलायबावोसो नै सान्दुंजों जाबजों नै फाग्लासो ओइयावसो हनै ओइला हनै बिदि आरोखि दा आंबो नावखौनो नेगासिनो दं जाहैबाय उफाय गैया दाथ' आरो ब्रिजबो जायाखै हैजोंहाय बिमा दैलामा जाब्रां ब्रिज जाबाय मोजांनि बाथ्रासै नङाब्लाथ' बे आइलेण्ड ओनसोलाव बिराद खस्थ'खामोन जब्रा जन्था लांनो मानो स्कुल फरायनाय गथ'फ्राबो बिराद हान्थामेला खालामो बिराद खस्थ'मोन आरोना दाथ' ओरैहाय जाब्रां ब्रिज जानाय हिसाबैहाय बैजोंहाय बेंटल थुक्राझारजों बारस'नो हाबाय ओमफ्राय ओरैहाय जोंनिथिंजाय खैलामैला जानायजों दा ओरैबायदि प्रब्लेमाव दंथ'यो आरो मथा मथि ब्रिजआ बैयावहाय जागासिनो दङ खुन्थियाबो गायसनबाय कन्डिसन जाखाबाय दा मावगासिनो दं आरो बेसेबांनि उनाव जायो बे मावनायनि सायाव जाहैसिगोन बैजोंहाय आरोखि आमगुरि जानानै सिदा खाग्राबारिजों बारस'ग्रा लामाजों आरोखि दा जागासिनो दं मावगासिनो दं होमब्लानो माने प्रब्लेम जाथ'नाय नंला आरोखि ओरै आइलेण्ड ओनसोलनि मानसिफ्राबो मोजां जासिगोन आरो दा बिदि आरोखि ओरैनो जास्ट फैनाय हिसाबैहाय भिडिअ बानायलाबायबाय नै दाबो नावा फैथ'वाखै बैयाव खंसेखौ बारहोबाय हनै बैथिंजाय ओमफ्राय दा बेसेबांबा गोजान बोखोबोनांगौलै नावा नै सयथिबो दा नैबेजों बारहोगोन आरो नैबेजोंहाय अयथासार गोजान दा बेयाव थाफैबाय नै अयथासार गोजान बोखोबोनांगौ